खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ तामुलपुरनि नाग्रिजुलियाव कच राजबंशी हारिखौ शेड्युल ट्राइब एबा एसटी महरै गनायथि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों। नाग्रिजुलि बाजारनिफ्राय कमतापुर हादोरसा डिमान्ड काउन्सिल थामहिनबा KSDCआ सुबुं गौमा दिन्थिफुंनाय हाबाफारि लानानै गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि खुंदों। सोमावसारगिरिफ्रा जोंखौ शेड्युल ट्राइब महरै सिनायथि हो, जोंनो एसटी स्टेटखौ नांगौ, कमतापुर हादोरसाखौ दाफिननांगौ, KLO जिन्दाबाद, कमतापुर राजबंशी रावखौ संबिजिरारि गनायथि होनांगौ बायदि स्लगानजों तामुलपुराव अख्रां गोमसारहोदों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि ओनसोलाव जानाय हेंथा सोमावसारनायनि उनाव नाग्रिजुलि ब्लक जौगाहां मावख'गिरिया हादोरगिरि आरो गाहाय मन्थ्रिनिसिम गांसे लाइजामबो दैथायहरदों होनना मिथिहोदों आरो गावसोरनि मोननांगौ दाबिखौ थाबैनो सुस्रांनानै होआब्ला गोबाव सम सोरखारनि हेंथायै सोमावसारनायखौ खालामबाय थागोन होननानै बिथांमोना बुंथिदों। थांनाय साननैसो सिगाङाव आदिबासी हारिखौ गावसोरनि शेड्युल ट्राइब मोननांगौनि दाबि खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव बेबादिनो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव कच राजबंशी हारिफ्राबो गावसोरनि एसटी गनायथि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों। बेबादिनो BTCआवबो सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ मोनसे गिख्रंथाव जाथाय। फिलिपाइन्सनि लैथोआव 7.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावनायजों गिख्रंथाव सुनामिनि खैफोद नुजाथिदों। फिलिपाइन्सनि खोला ओनसोलनि लैथोआव 7.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावनाया गासै बुहुमावनो सावरायजादों। लैथोआव बेबादि बांग्रिं मावनायजों सुनामि फैनो हागौ होननानै सानखांनाय जादों। बे बांग्रिं मावनायजों दासिमाव 2 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों, जेराव खौरां बुथुमनाय समसिम 2 सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं माखासे सुबुंफ्रा दासिम जोखोम जानायनि खौरां फैदों। थामथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। नायबिजिरग्रा एजेन्सिया बे खामानियाव गोबां सुबुंनि बिबुंथिखौ लिंहरदों आरो माखासेफोरखौ लिंहरनानै सोंनाय फिननायखौ खालामनायखौ जागायदों। बिसोरनि गेजेराव गोबां गोनां खौरां गोनां सुबुंफोरा गोजानाव थादों होननानै अजद होनाय जादों। बावैसो सिगां आसामनि सासे बेबादि सोरखारि साख्रि आवलानि मुङाबो सोराङाव फैदों, जायहा गोनांथार खारिथि दं। बे साख्रि आवलाया दै फुंखा बिफानाव खामानि मावो, जेराव बिथाङा मोनसे थि बिफाननि सोरखारि साख्रि आवलाब्लाबो बिथाङा सियाम कानु महन्तनि जोबोद खाथि सोमोन्दो दं। बावैसो सिंगापुराव दावबायनाय समाव बिथाङा गावनि आगदा आखाइ सुबुं महरै खामानि मावदोंमोन। बिथांखौ सियाम कानु महन्तनि ट्रेन MSA जों खुंजानाय मोनफ्रोमबो हाबाफारियाव सासे गाहाय सामलायगिरि महरै नायनाय जायोमोन, जेराव रङालि फोरबो आरो सा-सानजा भारत फोरबोआवबो बिथाङा गोख्रोङै बिफाव लायोमोन होनना मिथिमोन्दों। बेराफारसेथिं SITआ दायो रोजाबगिरिनि थामहिनबा जुबिन गार्गनि सिकिउरिटियाव बिबान होनाय 2 अफिसारफोरखौबो हमनाय जाबावदों। आसाम पुलिसनि CIDनि SITआ सिंगापुराव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाबै थैनाय जाथायजों लोब्बा थानाय 2 गावारि रैखाथि अफिसार PSOखौ हमनाय जादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव रुंसारि जानानै थांदोंमोन, नाथाय बिथाङा दासिमबो न्याय मोनाखै, जायनि थाखाय दासिमबो न्याय मोननांगौनि थाखाय गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो खुंथाय सोरखारखौ माखासे सोंथि खालामनाय आरो गोबां खौरां बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों। 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव रुंसारि जानाय सिंगापुराव नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बाहागो लानो थांदोंमोन जुबिन गार्गआ, जेराव CIDनि SITआ हानजाया गोबाव समनिफ्रायनो जुबिन गार्गनि पार्सनेल सिकिउरिटि अफिसार महरै खामानि मावबोनाय नन्देश्वर बरा आरो परेश बैश्यखौ हमनाय जाबावदों। बेराफारसेथिं जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैखेआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला जुबिन गार्गआ दासिमबो न्याय मोनाखै आरो जुबिन गार्गनि थाखाय न्याय नांगौ होननानै बिथाङा पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। भारतनि बेडमिन्टन हानजाया बृहस्पतिबाराव BWF बुहुमनां जुनियर मिक्स्ड टीम चेम्पियनशिप 2025 आव गिबि खेबनि थाखाय मेडेल आवग्रिनानै जारिमिन सोरजिदों, जेराव बिथांमोना गुवाहाटीनि नेशनेल सेन्टार अफ एक्सेलेन्सआव जानाय क्वार्टार फाइनाल गेलेनायाव रिपाब्लिक अफ करियाखौ 44-45, 45-30, 45-33 आव फेजेननानै बेखौ फोजोबदोंमोन। बे मेचआव भारतआ मोनसे जुजिनो गोनां जागायनायनि उनाव फैफिननायखौ नुनो मोन्दों। सासे गागि IPS अफिसारखौ गावखौ फोथैना लानायनि उनाव हारियाना पुलिसनि डाइरेक्टर जेनेरेलनि मुङा हादोरनाङैनो सावरायजादों। थांनाय 1990 मायथाइनि इन्डियान पुलिस सार्भिसनि अफिसारआ जादों सुत्रधन कापुर। 3 जिथाइनिबो बांसिन सम पुलिस साख्रियाव थानाय बे मावख'गिरिया 16 आगस्ट 2023 आव हारियानानि DGP महरै बिबान रुजुनदोंमोन।
जाय बिथाङा आयेन आरो आब्रुथि लाखिनाय दायफोरखौ होबथानाय आरो खुंथायारि फोसाबनायखौ मावफुंनायाव हादोरसा पुलिसखौ दैदेनबोदोंमोन। बेनि सिगां बिथाङा हादोरसानि एन्टि काराप्शन बिउर' थामहिनबा ACBनि बिथोनगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। नाथाय IPS अफिसार वाइ पुरन कुमारनि गावखौ फोथैना लानायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव बिथांनि मुङा सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला वाइ पुरन कुमारनि सुइसाइड नटआव DGPजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि सायाव खुंथायारि नाख्रेबनाय, बायनाय आरो हारि माहारिनि सायाव फारागथि खालामनायनि अजद होनाय जादों। कुमारनि बिसिया अजद होनायाव DGPनि मुंखौ मख'नाय दं। मख'नो गोनांबावदि कुमारनि 9 बिलाइनि सुइसाइड नटआव बेफ्रुसारनाय अजदनि सायाव फिन्नाय होनो थाखाय खुंथाय सोरखारनि सायाव नारसिननाया बांबोगासिनो थादों। थारैनो बर'नि जोहोलाव थामहिनबा बर'नि बिर जोहोलाव होननानै बुंनांगोन। बिथां रन्जन दैमारिखौ BTCनि BPF दोलोनि सोरखारा एबा हाग्रामा महिलारिनि सोरखारा उदां खालामनो हागोन ना? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि BTC खुंथायाव गैयै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जों सोरखाराव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन होनना बाथ्रा बुंबोनायखौ नुनो मोनदोंमोन। जेराव हाग्रामा महिलारिया गाव सोरखाराव जुदि फैयोब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे जाखिनि जोबथेसालियाव थानांदों बिथांमोननि केसआ थाबैनो बोखारजागोन आरो बिथांमोना थाबैनो उदां अख्राङाव फैनो हागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंबोबाय थानायखौ जों नुनो मोनदोंमोन एबा खोनानो मोनदोंमोन। नाथाय थारैनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हामारगोन ना? बेयो रायजो राजाफोरनि सोंलु जानानै फैदों। आसा खालामो जाहाथे गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा थाबैनो CBI केसजों एक्टिभ जानानै थानाय केसआ बोखारजायो आरो उदां जानानै जोंनि गेजेराव जाहाथे फैनो हायो आरो न'खरजों गोरोबलायनानै जाहाथे थाबैनो फैयो, रायजो राजाफोरनि थाखाय जाहाथे मोजां हाबा मावनो खाबु मोनफैयो। प्रमद बर'नि खुंथाय समाव माखासे बारग' NDBफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादोंमोन। नाथाय बिथां रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखैमोन। आसा खालामो बिथां रन्जन दैमारिया जाहाथे BTC गोदान सोरखार थामहिनबा हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव फैनो हायो, बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।